खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 जुन 2026 मायथाइ एबा 24 जेठ दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। समबारा नोंथांनि थाखाय गोदान गोहो आरो थुलुंगाखां लानानै फैगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावफुंनायखौ बाख्नायनाय जागोन आरो गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय नोंथाङा आबुं मदद मोनगोन। भगवान शिबनि दयाजों गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन आरो नोंथाङा गोजोन मोनगोन। आद्रा थानाय आयेनारि आयदाफोरा दिनै नोंथांनि फारसे गिदिंनो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव मोनसे गोदान महर फैगोन आरो सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। मोनाबिलिखौ नखरनि सुबुंफोरजों रंजा खुसियै बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना रांखान्थियारि बिथिङाव जोबोद जौगागोन। आयनि गोदान फुंखा ओंखारनो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ सुद्रायगोन। आरिमु आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर प्लेटफर्म एबा गोदान प्रजेक्ट मोननो हागौ। गोजाम बेरामनिफ्राय बारग'नायनि खाबु थायो, जाय नोंथांखौ थाजिम मोनहोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो लोगोसेयै नोंसोर इयुननि थाखाय बिथांखि लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गलाब गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि रायज्लायनाय रोखोम आरो गियानखौ आनजाद नायगोन। गावनि बिबुंथिनि सायाव एसे कन्ट्रल लाखि, नङाब्ला खामानि थिलियाव सोरबा सासेजों सानस्रियारि फारागथि जानो हागौ। साख्रि मावनाय थागिबिफोरा गोदान बिबानफोर मोननो हागौ, जाय नोंथांनि केरियारनि थाखाय माइल खुन्थिया जागोन। गावनि बिमा-बिफानि सावस्रिनि सायाव जर'खा नोजोर हो। मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोखौ लोगो मोननाया गोजाम गोसोखांथिखौ जाखांफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। समबारखालि अखाफोरनि थांलाय फैलाया नोंथांनि थाखाय खाफालनि दरजा बेखेवगोन। दिनै थालांनाय नखरनि खामानिफोरखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन, जायनि थाखाय गोजोननाय मोनगोन। जुदि नोंथाङा हा एबा गारि बायनो सानदोंब्ला दिनै लेखा बिलाइनि खामानिखौ जागायनो थाखाय मोनसे मोजां सम। फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन आरो गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो दुंनाया बांगोन आरो नोंथाङा मोनसे आध्यात्मिक जथुम्मानि बाहागो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि समाजारि बेंखनआ गोसारगोन आरो गोदान सोमोन्दो गायसनगोन। फालांगियाव बाहागोदारि खामानि मावनानै मोजां मुलाम्फा आर्जिनायनि खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माखासे गोजोनथाव खौरां मोननाया न'आव मोनसे फोरबोनि आबहावा सोमजिहोगोन। जानाय आदारनि हुदायाव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव था, मानोना बोथोरनि जाहोनाव सावस्रिया सोलाय-सोल' जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कन्या राशि। दिनै गलाय-गथाय फिथाइ लानानै फैदों। मावख'आव गावनि खामानिखौ गोबाव खालामनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला बैसोगोरा सुबुंफोरनि रागा जोंनायजों मोगा-मोगि जानो हागौ। रांखान्थिनि सोमोन्दै जायखिजाया गिदिर थिरांथाखौ सांग्राङै ला। रां थिसननायनि थाखाय समा मोजां नङा। माखासे बाथ्राफोरखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ।
बेनिखायनो थासारिखौ धैर्य आरो गोजोनजों सामलाय। यगा आरो ध्यानआ गोसोआरि सुखु लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोननि खौरां लानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय गोसोआरि गोनो-गोथो जानायखौ सुस्रांनाय जागोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा मासि जौगाहोनाय एबा बेथन बांनायनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो हागौ। समाज सिबिनायजों सोमोन्दो गोनां खामानिजों नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै गोदान आरो मोजां जुलिनि मिजिं फैनो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों रमान्टिक ट्रिपआव थांनो बिथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि साहस आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ जौगागोन। फालांगियारि बिथिङाव बादायगिरिफोराबो नोंथांनि मावखान्थिफोरखौ सहायनो हानाय नङा। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम दावराव-दावसिखौ दिनै बैसोगोराफोरनि गेजेरजोंसो सुस्रांनो हायो। बादायारि आनजादफोराव फरायसाफोरा लुबैनाय फिथाइ मोननायनि गोबां खाबु दं। भगबान हनुमाननि फुजाया जेंनाफोरनिफ्राय बारग'नो आरो मोजां सावस्रिखौ लाखिनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों मै गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान जागोन। गोबाव समनिफ्रायनो खामानि थिलियाव थाबथानानै थानाय मावथांखिफोरा दिनै खेबसे गोख्रैथि मोनगोन। धोरोमारि दावबायनाय एबा गोथार दैमायाव दुगैनायनि जाथावना दं, जाय गोसोआरि गोजोन लाबोगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदों, अब्ला नोंथाङा बैसोगोराफोरनि बोर लानो हागोन आरो दिनैनो सिगांलांनो हागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन, जाय नोंथांनि गोबां गोब्राब खामानिफोरखौ गोरलैसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा गावनि सावस्रि आरो जानाय आदारनि सायाव जर'खा नोजोर होनो नांगोन। गारि एबा मेसिनारि बाहायनाय समाव सांग्रां जा। रांखान्थियारि लेनदेनाव रावखौबो मेगन नुयै फोथायनो नाङा, नङाब्ला खहा जानो हागौ। मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानियावल' गोसो हो। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया नोंथांखौ गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान जागोन। गोबाव समनिफ्रायनो खामानि थिलियाव थाबथानानै थानाय मावथांखिफोरा फिन खेबसे गोख्रैथि मोनगोन। धोरोमारि दावबायनाय एबा गोथार दैमायाव दुगैनायनि जाथावना दं, जाय गोसोआरि गोजोन लाबोगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदों, अब्ला नोंथाङा बैसोगोराफोरनि बोर लानो हागोन आरो दिनैनो सिगांलांनो हागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन, जाय नोंथांनि गोबां गोब्राब खामानिफोरखौ गोरलैसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा गावनि सावस्रि आरो जानाय आदारनि सायाव जर'खा नोजोर होनो नांगोन। गारि एबा मेसिनारि बाहायनाय समाव सांग्रां जा। रांखान्थियारि लेनदेनाव रावखौबो मेगन नुयै फोथायनो नाङा, नङाब्ला खहा जानो हागौ। मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानियावल' गोसो हो। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया नोंथांखौ गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब।
अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।